IPFT पार्टी तेलेंगाना डिविजनल कमिटी 8 तारिख दिनै थांनाय मिया प्राय सारिकनि 6टा तामानि जराव जोंनि IPFT पार्टीनि सेंट्रल कमिटीनि जे इलेक्शन कमिटीनि बिसिंथै जोंनि 11 महारानीपुर तेलियामुरा कन्स्टिट्युएन्सि नि जोंनि IPFT नि प्रार्थी जोंनि बरम गोनांजो TNA नि प्रेसिडेंट मैडम गीता देबबर्मन जोंनि 11 महारानीपुर तेलियामुरा कन्स्टिट्युएन्सि नि IPFT नि पार्टी प्रार्थी मानमानि बागै जों IPFT पार्टी तेलियामुरा डिविजनल कमिटी बेलाय खाक दंथ'लायजाक ताई जोंनि डिविजनल कमिटीनि साथे साथे जोंनि डिविजनल कमिटीनि आन्डाराव 6टा रिजनल कमिटी दङ IPFT पार्टीनि जत जोंनि IPFT पार्टीनि विभाग एलाकानि जे 6टा रिजनल कमिटीनि ताइसिनि विभागनि एलाइड अर्गानाइजेशन IWFT Youth IPFT आतिसा TNA त्रिपुरा फानग्रा बदल ताई TUKS ताइसिनि IMWU जत जोंनि तेलियामुरा डिविजननि जोंनि पार्टीनि लिडार्स ताई जोंनि साधारण जोंनि माने डिविजन एलाकानि जोंनि जत अभिभावक मंडली जनगण नगरजों सावो माने खूब गाहाम जोंनि मैडम जों कैंडिडेट मानमानि बागै बुसगां जोंनि मैडम जोंनि त्रिपुरालेण्ड सभानि बागै बतिनि सयदिगनि बासा फैजाक कारण बतिनि कैसा खूब पुस गाहाम कुसुक लेवलनि पुस कैसा जब खाइदोंमोननि ब जब न याखरियाखौनो तिनि चिनि त्रिपुरासा 12.5 लाख बुकुं बारानि बागै त्रिपुरालेण्ड माने त्रिपुरासानो फियबननि बागै जे तिनि ब समय थाङै बासावै तिनि चिनि 11 महारानीपुर कन्स्टिट्युएन्सि निङै बतिनि कैंडिडेट मानखा ते बुसगां 10 तारिख मार्च जोंनि तेलियामुरा सब डिविजनल मेजिस्ट्रेट नियागो जोंनि नमिनेशन जमा दिनाय और जों जत्तनो तेलियामुरा पार्टी तेलियामुरा डिविजन इंगै दले दले खेबनो जों जुगरिवै सामिल खायै जों बनो आगामी दिन जोंनि 4 तारिख एप्रिल इलेक्शन आ इलेक्शन जों गोबां मा बुट दिवयाखै जों बनो अन्तत 8 तारिख एप्रिल जों बनो गोबां बुट जयजुक्त खालायै जोंनि त्रिपुरा सारनि बागै जोंनि बरकनो जोंनो मोथांगानि त्रिपुरालेण्डनि सैनिकै जों बरनो लगिरिवै बो जोंनि त्रिपुरा सारनि ससाचित जिल्ला परिषदनि जेटा भोटिं थां दङ आजागाबो एडिसि इलेक्शन सीट ओंखारसिनि 11 नम्बर सीट 11 महारानीपुर थिंजागो आ सीटनि जोंनि पार्टीनि पक्षंगै जोंनि पार्टीनि तरफ থেকে जोंनि मेडाम बरम गोनांजो गीता देबबर्मन जों दिनै लामसकमानि कायसा पान्डानारखा तेलियामुरा साब डिविजन बखाते फुंसिमी 11 महारानीपुर कन्स्टिट्युएन्सिनि जत रिजनलनि जोंनि प्रेसिडेंट सेक्रेटारि ते जत जागानि जोंनि लिडाराव बाय जों कक्साबलाय माने कक्साबलायजाक ते बुसगां 10 तारिखआव जों जोंनि मेडामनि मनोनयन पत्र जमा खालामनो ते बेलेखन खाथुमलायजाक ते अबनो जोंनि नाहारमुं दिनै कक्साबलाय माने जोंनि मेडाम गीता बरम गोनांजोबनो जों गोबां बुट बाय खेबलाय खायनाय अबसिनि समाय ते बुसगांनि जोंनि प्रेसिडेन्टनि त्रिपुरालेण्ड सभाव फैथ'ख्लाय जोंनि मेडाम गीता जों ते सभानाय बेनि बिसिंथै जों 11 महारानीपुर कन्स्टिट्युएन्सिआव जों तेबो गाहाम प्लेवान सगै तेबो जों साबजाकिन त्रिपुरा सारं साबजाक गानहोनाय जों फैथ'ख्लायो